खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बर' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बर'नि गोदानै दाजानाय NLFB आफादनि सोद्रोमाफोरनो आसाम सोरखारनिफ्राय गिदिर अफार फैदों दुर्गा फुजानि। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि NLFB आफादनि मोनब्रै फेक्सनजों लोगोसे एबसु आरो UBPOआ बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव बे गोरोबथाजों बर' माहारिनि गासै सिमांफोरा सुफुंजाजोबैखौ नुनानै गोदान हाथियार लाग्रा आफाद दादोंमोन। बे आफादानो जादों NLFB आफाद। दा बे NLFB आफादा सरकारजों सावरायनो होननानै अरनबारिनिफ्राय फैनानै दं। आसाम सोरखारा NLFB आफादनि साफ्रोमबो सोद्रोमानोनो 2 लाख रां होनो नागिरदों आरो हाथियार दैनायखौ गारजोबनानै न'आव गोजोनै थाहैनो खावलायहरदों होननानै NLFBनि मावथिफोरा फोरमायदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला दिनै गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव आसाम सोरखारा NLFB केडारफोरनो 2 लाख रांहै चेक राननायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय साफ्रोमबो NLFBनि सोद्रोमाफोरखौ हांख्रायहरदों। नाथाय फारिलाइयाव मुं दिखांजानाय NLFBनि मावथिफोरा आसाम सोरखारनि बे अफारखौ आजावनानै लानो गोसो गैया। मानोना आसाम सोरखारा जेब्लासिम आफादनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै होआ, जोबथेसालियाव थानाय बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गासैखौबो हगारनानै होआ, अब्लासिम सोरखारनि बेफोरबादि थांखिखौ आजावनानै लानो हाया होननानै गोख्रोङै फोरमायहरदों बिथांमोना। सासे बर' लाइमोन फरायसुलिया गोमानानै दं। गोदानै दाजानाय बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय नारेंगुरी गामिनि प्रदीप कुमार ब्रह्म आरो सत्यश्री ब्रह्मनि अनजालि फिसाजो सनिया ब्रह्मआ थांनाय 17 अक्ट'बर खालारनिफ्रायनो गोमानानै दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला गियान भारती सिनियर फरायसालिनि गार्लस हस्टेलाव थानानै फरायनाय सनिया ब्रह्मआ न'आव फैनो होननानै हस्टेलनिफ्राय न'फारसे ओंखारबोदोंमोन। नाथाय न'फारसे फैदों होननानै मिन्थिनो मोनदोंब्लाबो न'फारसे सफैयाखै होननानै न'नि सोद्रोमाफोरा फोरमायदों। दा बेखायनो न'नि सोद्रोमाफोरा बिथांनि फिसाजोखौ जेरैखि जायाब्लाबो नागिरनानै होनांगौ होननानै पुलिस थानायाव एजाहार होदों। न'खरनि सोद्रोमाफोरा बुंनाय बादिब्ला सनिया ब्रह्मआ गहपुर टाउनाव थानाय गियान भारती सिनियर फरायसालियाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायोमोन होननानै मिथिहोदों आरो न'आव फैनाय खोथाखौ सनिया ब्रह्मखौ फरायसालियाबो न'खराव फोरमायहराखैमोन होननानै बुंथिदों। बेनिखायनो सोरबाफोर सनिया ब्रह्मखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 7002423568 नाम्बाराव खौरां हरनो खावलायहरदों। बिटिआर सोरखार आरो बिटिसि सोरखारनि गेजेराव बायदि खामानि मावनाया फारागथि दंलायो। नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा गोजोन गोरोबथानि गेजेरजों गुबुन गुबुन खामानि मावनायफोरा बाख्नायजाथाव। बिथांखौ बाख्नायदों आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां रनजित दासआ। प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बिटिआर ओनसोलाव जौगाथाय लाबोगोन आरो दायो रायजोफोरनि थाखाय मोजां खामानिबो मावगासिनो दं बिथाङा। बिटिआर सोरखारा जाबायदि खामानि मावदों बे 3 बोसोराव आसामनि गेजेरावनो साबसिन बिटिआर जौगाथाय ओनसोल जागोन होननानैबो बुंदों। रनजित दास बिथाङा बिपिएफ दोलोनि सायावबो बुंथियो दि बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारजों बिजेपि सोरखारा जेबो सोमोन्दो गैया आरो जायजों जथाय खालामदों बेजोंनो सोमोन्दोआव दं। लोगोसे फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बिसायख'थियानो इउपिपिएल दोलोनि बिजाथि जानायनि खाबु दं होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। अक्ट'बर दाननि 7 खालारनिफ्राय जागायनाय हामास आरो इजराइलनि दावहाया दिनै 14थि सानाव आगान होफैबाय। नाथाय बे दावहाया दिनैसिमबो सुग्लायनो हमासै। एखनब्ला बे दावहाया बारानिफ्राय बारासो जालांनायखौ नुनो मोन्दों। 17थि साननि दावहायाव इजराइल हादोरनि एयार स्ट्राइक खालामनायाव गाजानि गंसे देहा फाहामसालिया बेरफ्रुनानै थेर-बेथेर जादोंमोन। खमैबो बे दावहायाव सा 500 सुबुंफोरा थैनायजों लोगोसे सा 300 सो सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे जाथायखौ लानानै बुहुमाव थानाय गासैबो मुस्लिम हादोरफोरा इजराइलनि हेंथा गसंखांदों। बेनिनो मादाव इरान हादोरा जेखिजाया समाव दावहायाव फिलिस्तिन हादोरजों लोगो जानानै इजराइल हादोरखौ गाग्लोबनो थियारि जाबाय। इराननि गाग्लोबनाय जायोब्ला बे दावहायाव थामथि मुलुग दावहासिम सोलायनो हागौ। मानोना अब्ला बे दावहायाव ब्रिटेन, आमेरिका, रुस आरो गोबां मुस्लिम हादोरफोराबो बारसोमगोन। नाथाय दायो इजराइलनि एयार स्ट्राइक खालामनायाव गाजायाव जानाय आदार, दै आरो फाहामसालि
फाहामथाय लानाय मुलि बायदिफोरनि आंखाल नुजाथिदों। हामास उदखारिफोरनि बेरेखानो गावनि हारिनि सुबुंफोरानो लासैयै बेरेखा खालामनायखौबो नुनो मोनदोंसै, जायनि थाखाय हामास उदखारिफोरा इजराइल हादोरनि लांखारनाय सा 150 सुबुंफोरखौ हगारनानै होनो राजि जादों। नाथाय बेनि थाखाय इजराइल हादोरा गाजा पाट्टियाव बम गावनाय आरो एयार स्ट्राइक खालामनायखौ बन्द खालामबासो हगारनानै होगोन होननानै बुंदों। बे दावहानि समावनो मैया इउकेनि गिबि मन्थ्रि ऋषि सुनाक बिथाङा इजराइलाव दावबायहैनानै दावहानि थासारिनि खौरां लाहैयो। बिनि साननै सिगांसो जथाय हादोर आमेरिकानि जिउ बाइडेनाबो थांनानै खौरां लाहैदोंमोन। बिटिसिनि धनस्री बिहाबनि एमसिएलए प्रेस मोसाहारिनि खौरांगिरि मेल बिटिसिनि गाहाय बिथां प्रमद बर'नि सायाव बिथाङा खौरां मेलाव गोख्रों रावजों अजद होनानै फोरमायो दि आथिखाल बिटिसिखौ दैदेननाय प्रमद बर'आ बिटिसिखौ धंस खालामनायनि लामाथिं लांगासिनो दं। मानोना प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि थाखाय फैनाय रांबावजा 800 कौटि रांखौ मोनखांनायनि उनावबो बिटिसिनि जौगानायनि थाखाय बाहायजोबनो हायाखै। दिनैसिमबो अब्ला सेथि किस्तिनि रांखौनो बाहायजोबनो हायाखैब्ला नैथि किस्तिनि रांखौ बोरै मिरु आरो रायजो सोरखारनिफ्राय मोननो हानो होननानै बुंदों। बेजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा रायजोफोरनि जौगानायनि खामानि मावनो गारनानै गावनि दोलोनि राजखान्थियारि मेल मिथिं खुंनायावसो मुखुब होननानै अजद दिखाङो बिथाङा। आरोबाव बिथाङा बुंबावो दि बिटिसि सोरखारा गावनि मोनखानाय गोहोनि मादाव मोन 16 खान बिफानखौ डिसिनो सामलायनो हाया होननानै हरजोब्बाय। नाथाय डिसिआ बिटिसि सोरखारनि सिङाव गैया, रायजो सोरखारनि सिङावसो थायो। अब्ला प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि मोन 36 खान बिफाननि मादाव मोन 16 खान बिफानखौ आसाम सोरखारनो खेंसालियाहै हरजोब्बाय होननानै गोख्रों अजद दिखांदों बिथाङा। बेखायनो बिथाङा इउपिपिएल सोरखारखौ गिदिर गिदिर खोथा बुंनायनि सोलाय बिटिसिनि रायजो राजाफोरनि जौगानाय आरो मोजां समाजारि थासारिनि फारसे गोसो होनानै खामानि मावलांनो बुंथिदों। आरो थांनाय सानफोराव बिटिसि सोरखारा बिटिसिनि रांबावजानि रांखौ बाहायजोबनो जायगा मोनाखै। बेखायनो आइएसपिएल, कक' दंफां लाबोनाय, नलेज फेस्टिभेल एबा गियाननि फोरबोफोराव बायदिसिना हाबाफारि खुंनानै सोलोंथाइ बिफाननि रांखौ कौटि कौटि नस्थ खालामबाय। सोलोंथाइ बिफाननि रांखौ आइएसपिएल बादि खेलायाव बोरै बाहायनो हाखो? बेनो फोरमान होयोदि प्रमद बर' बिथाङा रायजोफोरखौ थगायदों होननाबो गोख्रों अजद दिखाङो बिथाङा आथिखाल बिटिसि सोरखार खुंथायनि सायाव। आथिखालाव आधार कार्डजों गोदानै स्किम सोलिगासिनो थानाय बेंक एकाउन्ट आरो आधार कार्डजों लिंक खालामनायाव नोंथांनि फिंगारप्रिन्ट थायो। बेखौ नोंथांमोना लक खालामनानै लानाया मोजां, मानोना नोंथांनि आधार कार्डआव होनाय फिंगारप्रिन्टजों नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय रां लुथिनानै लानो गोरलै जानो हागौ। रां लुथिजानायनिफ्राय बारग'नोब्ला नोंथांमोना एम-आधार एपनि गेजेरजों आधार कार्डखौ GETOTPLAST4 लिरनानै 1947 अनजिमानि नम्बराव SMS हरनानै आधार कार्डखौ लक खालामनानैबो लानो हायो। आरो जेब्ला नोंथांमोना आधार कार्डखौ गोनांथि जायो अब्लानो 1947 बे अनजिमानि नम्बराव SMS हरफिनोब्लानो आनलक खालामनानैबो लाफिननो हायो। बेबादि सुबिदाखौ नोंथांमोना खालामनानै लायोब्ला बेंक एकाउन्टनिफ्राय रां खावजानाया रैखाथि थागोन। उदालगुरि जिल्लायाव मैयायो बिजेपिनि सावराय मेलाव आसाम मरियनि एमएलए रुपज्यति कर्मी बिथाङा बाहागो लानानै बिटिआरनि सोमोन्दै बिबुंथि होयो दि बिथाङा बुंनाय बादिब्ला बिटिआरआव बिजेपि आरो इउपिपिएल सोरखार फैनायखायसो बिटिआरआव सिलाइनि गुलि आरो बारुद बमफोर बेरनाय जाथाय जाला होननानै बुंदों। बेजों लोगोसे बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सोरखार थानायखायसो जोबोर सान्थि गोजोन फैबाय होननानै। नाथाय बिथांनि बुंनाया बेसेबां गनायजाथाव? बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि सोरखार फैदोंब्लाबो सिलाइ बारुदनि सोदोबा जोबनानै थाङाखै। एखनब्ला दासान्दि बर' सुबुंफोरा सोरखारनि गुलियाव अबथिरायै जिउ गोमानायखौसो सानफा एफा नुनो मोनगासिनो दं। नोंथांमोनाबो सोहोर, नोगोर एबा हाथाय बाजारफोराव थाङोब्ला रां लाग्रा बेग रांजों लोगोसे गोनांथार डकुमेन्टस लांफायोब्ला सांग्रां जानाया गोनांथि, नङाब्ला नोंथांमोनाबो खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेबायदिनो जाथाय जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव। सासे सिनाय मोनै सिखावा साननि समावनो सासे बर' आइजोनि रांनि बेगखौ खावनानै लाना खारो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बेंटल हालामनि दहलापारा बिक्रमपुर गामिनि मंगलि बसुमतारिया गावनि नखरनि गोनां जानाय
मुवा बेसादफोरखौ बायखांनायनि उनाव गावनि नखरनि फिसाफोरनो फुजानि गानग्रा जोमग्रा बायनो होननानै हाथायाव हाबनाय समावनो सोरबा सिनाय मोनै सिखावा सिरियै रांनि बेगखौ खावनानै लाना थाङो। बे खावजानाय बेगआव मंगलि बसुमतारीनि माखासे गोनांथार फोरमानलाइ, बेंक पासबुक, पान कार्ड, आधार कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोर दङमोन होननानै फोरमायदों। बेखायनो बिथाङा सोरबाफोर बिथांनि बेफोर फोरमानलाइखौ नुसनबायोब्ला फोरमानलाइयाव थाखानाय जानबुं नम्बराव फन खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों बिथाङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।